फिसालायानो दाननाय जाहैबाय रावबो गैयामोन गथ'फ्रा। नोंथांमोनखौ माने आंनि बे चेनेलाव खुलुमनाय थालायबाय। क'क्राझाराव आरोबाव मोनसे फिन जाथाय जादों लोगोफोर। मानो होनना बुङोबा सासे दुथां सुबुङा गावनि असे बिफा माने जोनोमगिरि बिफाखौनो रुवाजों गोदनायाव दाननानै दानथारदों आरोना। दा बेनिखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों आङो। बे खामानिया मोजां जायाखै, जोबोद माने अयनाय जादों। खास्रि बोस्रि बिफाखौ माने रुवाजों दानथारबाय आरोना बे मानसिया। दा बेखौ माने भिडिअनि गेजेरजों नायलांबा नोंथांमोना बुजिजोबनो हागोन आरोना, बोरै बोरै जानाय बोरै मानाय, मानि थाखाय मा दायावबा दानखो बिबा बिफाखौबा। नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ। फिसालायानो दाननाय जाहैबाय, रावबो गैयामोन, गथ'फ्राबो बाहेरायाव जोबसोमोन। ओमफ्राय आं दंमोन आरो आं मोसौ सानसुआव माबा हैयोना, मोसौखौ बोथोर होयो, थांदोंमोन आं। ओमफ्राय बिफाया बेयावनो जौ एसे लोंनानै ओंखाम जानानै उन्दुनानै थादोंमोन। ओमफ्राय मा हथात बिदि जाखो मिथिया, गथ'आ मा हथात बेबायदि रागा जोंखो। जेबो दावरावबो जायाखै, 26फोर जाबाय खोमा। मानसिया बेमाराव दंखायो, गथ'आ गोबावसै। आगोलावहाय आसारि गेलेयोमोन बैयाव, बेनिफ्रायनो बोरैबा जाबोनानै 7 बोसोरसो जाबाय बेमार जानाया बियो। औ बेहाय खेला गेलेयोमोन। बे मोनथिला ओहो। ओमफ्राय न'आवथ' जेबो निसा जाया बे, थांखुफोरजोंथ' जेबो जाया, जौबो लोङा, जेबो निसाखौनो जाया। ओहो नांलायामोन, नांलायाखै, दिनैथ' जेबो दावराव गैया। बेहाबो दलरसो उन्दुफैदोंमोन। हथात बोरै बिदि जाखो, रुवा। सर एक्चुअली ল'ৰাজনে মানে দেউতাকক পথাৰে মাৰি দিয়ে আৰু তাতে স্পটেড হয়। চাগে মানে অলপ ডিপ্ৰেশ্যনত থকা সন্দেহ হয়। মানে তদন্তত কি ওলাই গম পাম আমি এতিয়া। একখিনি আমিতো এতিয়া গম পাম, তদন্ত যিটো হয় সেইটো হ'ব আৰু। ল'ৰাটো আছিলে, এতিয়া আমি এপ্ৰিহেণ্ড কৰিছোঁ, তাক সোধ কৰি আছোঁ, আটক কৰা হৈছে এতিয়া। दे गिबियावनो आङो मिडियाखौ धन्यबाद जासिबाय। दिनैहाय आं फाख्रिगुरि गामिनि गावबुरा दुर्गाराम नार्जारि। आंबो थारमाने बे घटनाखौ इसिबां मिथिया, माने खबर मोननायनि थाखाय आङो गामिनि गावबुरा हिसाबै फैनाय जादों। जास्ट खालामनाय जादों। दा पुलिस फैबाय, थ' नेक्स्ट फिसाला जिखिनि दायनिगिरि बेखौ लांबाय पुलिसा फैनानै। दा जों रायजोनि बाय बाहागिफोर जयैनो दङ। ओमफ्राय बिफायाथ' माने सादा सिदा मानसि, बिनि बिफाया जों मिथिगौ, उन्दैनिफ्राय जों ज' थालायनाय एखे गामिनि मानसि। दा गेजेर खल'आव दिनैहाय मा जादों जों मिथिया, हयथ' बिनि फिसालाया उन्दै समाव हयथ' ड्राग्स लादोंमोन, जायनि थाखाय बियो माने न'निफ्रायबो बारा ओंखारामोन। बेनिफ्राय बियो 2015 बा 14सोआव बियो ओंखारलांनानै बियो सायाव हाबहैदों, सायाव मोजां पजिसन फैदोंमोन बेस्रा आर्सारियाव। दा बिनि गेजेराव बियो बेखौबो गारनानै बियो न'आव थादों, थायै थानानै बिदिनो एसे एनै खामानि दामानि मावोमोन बेस्रा, फिफाखौ हेल्प खालामो। दा जों मिथिनायाव आरो नुनायाव। ओमफ्राय दाथ' नों आंनाव बारा थांलाबाया, बे गथ'आ न'आवनो थाबाय थायो आरो बाहेरायावबो ओंखारलाबायला, बेबायदि जालांदों, एबनर्मेल टाइप जालांदों आरोखि। दा ओमफ्राय बिसोर गावलिया एसे ट्रिटमेन्ट लाबाय थादोंमोन, झारुवा बिदिनो बायदिसिना मोजां खालामनो हायो खोमा, हयथ' मोजां जायाखैबो जानो हागौ, बा जादों जाबोबायबो जानो हागौमोन। बा दिनै बे 2ता 2:30 समाव मा गोसो जाखो। बिफायाथ' उन्दुनानैसो दङमोन, जेबो दावराव खोनायाखै, माने होनाखै। न'नि माने गावनि बिमा असेयानो खोन्थायाखै। बियो मोसौ लायनो थांनाय समावनो बियो अलरेडि बे खामानिखौ मावनानै दोनबाय। औ, बे न'नि रुवाखौ बै न'आव दं नामा लायनानै बेजों देनानै ओमफ्राय प्लास गोदोनायाव दानदों नामा। मोनसे बे उन्दुनानै दंमोन बेस्रा, औ मोनसे थैबाय। दा बेनोसै आरोखि। बेस्रा बे दानि सामार भेकेसन, बे स्कुलावबो थांनो हाया, बन्द'नि थाखाय बे न'आव दंमोन। बा बे जायो 4 ग्रेडआव मावो, एसे सुखिदारसो। दा बेस्रा अब्लाबो मोजाङैनो दंमोन, मोजाङै थांनानै दंमोन, हारसिंल' गथ'मोन, अन्थाव बाथाव, जोंनो मोजां मोनो। दा जोंजों रायलायो, थांलाय फैलाय बिराद मोजांमोन। दा बिदि हथात जाबाय, आंनि सक जादों आरोखि खोनानानै, हाब मारै बिदि जाखो, आं माने बिदि माबा दे आरोखि। ओमफ्राय लास्टलि दिनै खोनाबाय, खोनानाय लोगो लोगो जों फैबाय, नायफैबाय, फिसालायाथ' जनानै दं। दा गथ'आ ड्राग्स बाहायोमोन, बेनो दासिमबो आन्दोआव बाहायबाय थायोमोन जानांगौ।
जानांगौ माने हयथ' हायाबो जानो हागौमोन दा माने फिफायाबो अन्थाव बाथाव ओरै हारसिं मानसिना ओरैबो न'नि प्रपार्टि नायनो हाया ओमफ्राय प्लास बे स्कुल डिउटि थाबाय थांबाय फैबाय हयथ' दिनै स्कुल दंबा बे घटनाया जानाय नङामोन सार आंनि मिथिनायाव साननायाव आरो दा एसेनोसै सार थेंक इउ মই ইয়াতে মেজিষ্ট্ৰেট ইনচাৰ্জ হয় ইয়াতে যেতিয়া আহিছিলোঁ তেতিয়া ইনকুৱেষ্টটো কৰিব এতিয়া ৰখি আছোঁ এজ পাৰ অ' চি কোকৰাঝাৰ ইয়াতে যি হৈছে দেউতাক এজন আছিল আৰু ল'ৰা এজন আছিল ল'ৰাটো 28 years মান হৈছে এপ্ৰক্সিমেটলি মানে তেতিয়া সি 2:30 মানত হৈছে দুপৰীয়া 2:30 মানত তেতিয়া ল'ৰাটোৱে আহি পিনি কৈছে দেউতাকক যে মই আজি তোক মাৰিম বুলি ত' সি ডাইৰেক্ট এটা কুঠাৰ এটা লৈ যোনটো এক্স কয় কুঠাৰ এটা লৈ ডাইৰেক্ট মাৰি দিছে আৰু এখিনি মানে দুখ এটা পাইছে তাৰপিছত দুখ পোৱাৰ পিছত মাক আহিলে মাক আহোঁতে আকৌ এইখিনিতে মাৰিলে এইখিনিতে আকৌ দেখা পাইছে মাকে দেখা পাইছে তাৰপিছত সি ল'ৰাটো মাককো মাৰিব বিচাৰিছিলে মানে ঘূৰাইছিলে তেতিয়া একো নহ'ল মাকৰ ত' এতিয়া ল'ৰাটো কাৰেণ্টলি কোকৰাঝাৰ থানাতে আছে পুলিচ থানাত ত' এতিয়া এনেকৈ